खुलुमबाय। गोथार मंगलबार साननि बाथौ बोसोनाव बयखौबो बरायबाय। दैनि बोसोन आयदा साबा मोदाय गुरुफोरनि मावगोमा आरो बोसोन फोरोंनाय। आफा इसोर बोराइ बाथौआ सोरजिनाय बार, हा, दै, सान आरो अख्रां बे मोनबा जिरादा अरायबो गोजोर। बेखायनो बिसोरनि मावगोमा फोरोंनायफ्राबो अराय गोजोर जोबरोङै। बार, हा, दै, सान आरो अख्रांनि बे मोनबा एबा बा इसोरनि गोहोखौनो मोनथिनानै रावै आइलें, आग्रां, खैला, सानजा बारालि आरो राजखुंग्रि होननानै बुंबोदों। बोराइ बाथौआ साबा मोदाय थामहिनबा साबा अरायथा गुरुनि गोहोजों ओरैबायदि फोरोंगासिनो दङ, जाय फोरोंथाया गोदोआवबो दंमोन, दाबो दं आरो इयुनावबो थागोन। जोंबो बिलात लाथायाव इसोर सासे दङ होननानै मोनदांनानै मोनो। बे साबा अरायथा गुरु हा, दै, बार, सान आरो अख्रांनि फोरोंनायाबो इसोरनि मावगोमाखौ सान मोनदां होयो। बिसोरनि फोरोंनाया अरायथा, जेब्लायबो सोलाय सोल' जारोङै आरो जानो हायै। हा एबा आइलें एबा हायलुं गुरुनि मावगोमा आरो बोसोन फोरोंनाय। हा एबा हायलुं मोदाय गुरुआ जोंनि गोथार अनसुलि बिमा बायदि। बिनि अननाया जोबोद गोथार, रावजोंबो रुजुजाया, रावनिबो खम नङा। अननाय गोसो, निमाहानि गोसो, खौसेनि गोसो आरो गोथार गोसोजों जिब जुनार, दंफां लाइफांनि समाव अननाय रानसारनानै खांदों, बादों, फालिदों, फिसिदों। बियो थारैनो जोबोद सोमोनांथावना आरो गनायथावना। बे अनसुलि बिमा आइया जोंनो गासैखौबो होदों। आइनि अननाया थार, खुगायाव फंसे बिखायाव मोनसे जानो हाया। आइ बैसोमुथिनि अननाय नङाब्ला जों रावबो थांनानै थानो हाया। बियो रावखौबो थगाया एबा फोलाया। खांनाय बिमाया गोथां समावल' दाव दाव अननाय होयो, नाथाय थैनानै थांब्ला गोथैयै सेवबाय होननानै नेवसिगारो। नाथाय बैसोमुथि बिमाया जोनोमनिफ्राय खांदों, बादों, फिसिदों, थैनायावबो गावनि बिखायावनो आलो गोजोनै बजाबनानै लादों। मोनबा जिरादजों दाजानाय जिउ गोनां फिसाखौ देरसान्दिल' आहार ओंखाम दौदों, जाहोदों, बामदों, बादों, खिदला हासुलाखौबो सहायदों। नाथाय थैना थांनायनि उनाव सेवग्लिबाय, मोनामबाय होननानै गावनि गोसोनि अननायखौ नेवसिनानै नाजि अरगारदों। नाथाय बिमा बैसोमुथिया बुहुमनि गासै जिरादखौनो जोनोम जानाय लोगो लोगो खांदों, बादों, बामदों, फालिदों, फिसिदों, फेदेरदों, फोलावदों आरो थैना सेवग्लिबायब्लाबो गावनि बिखायाव गोजोनै बजबनानै लाफिनदों। बिमा बैसोमुथिनि अननाया अरायथा, अनजिमा गैया, सिमाबो गैया। बे बिमा बैसोमुथिया एबा हाया जोंनि देहा सोलेर, हारा, बिगुर, मोदोम बेयो हाजोंनो दाजानाय होननानै जों साननानै लायो। बेनि अनगायैबो आथिखालनि बिरोंदामिननि मुगायावबो बायदिसिना दानाय लुनाय, मावनाय दांनाय बेफोरो गासैबो बैसोमुथि बिमानि सायावनो जाजोबदों। बुहुम बिखानिफ्राय जेबोखौनो गैयै बेसेन गोसा मुवाफोरखौबो जावखांनाय बुहुम सिंनि गोरबोखौ खंख्ला खालामगासिनो दङ। आथिखालावल' नङा, बेफोर खामानिया गोदोनिफ्रायबो सोलिबोगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिलांगोन। थेवबो अनसुलि बैसोमुथि बिमाया बिसोरखौ सिरियै सहायबोगासिनो दङ, रावखौबो हेंथा होबोआखै आरो होनायबो नङा। बेफोर बायदि गुनजोंनो हा एबा हायलुं मोदाया सुबुंनि गेजेराव गावखौ
गावजों गाव अनसुलि सहायसुलि जानो फोरोंदों आरो फोरोंबाय थागोन। आग्रां मोदाय एबा दै गुरुनि मावगोमा आरो बोसोन फोरोंनाय। बुहुम बिखायाव आफा बाथौआ दै मोदायखौ सोरजियामोनब्ला बा दैखौ सोरजियामोनब्ला जोनोम मोननाय गासै जिब जिबि बिफां लाइफां हाग्रा बंग्रा जिराद आरादफोरखौ दिनैनि बे समायना हायना सारख'नाय रैरुबु महरखौ सोमखोर नुबाय थानाया गोब्राब जानायल' नङामोन, थांना थानायानो मिजिंनि बाहेराव जागौमोन। बुहुमाव दैया बायदि जायगायाव बायदि महर लानानै दङ। दैमा दैसा बिलो बिलोमा लैथो लैथोमा। दै महरै हाजो थिखिनियाव दै लाथा बरफ महरै जिब जुनारफोरनि मोदोमाव थै हासुदै खि गोलोमदै जोलै हागादै गुंग्राय महरै आरो दंफां लाइफांनि मोदोमाव बिबार फिथाइनि बिदै महरै आथा महरै जानानै थादों। दैमा दैसानि दैया अरायबो बोहैबाय थानायाबो बिदिनो नोजोर खामानि। मुंसेबो हेंथा होआलासिनो बिसोरखौ होबथानो हाया। बेजोंनो दै मोदायाबो सैथो धोरोमखौ गोबानो सुबुं माहारिखौ गावनि मावगोनां खामानिखौ अरायबो मावलांबाय थानो बोसोन फोरोंदों। खैला मोदाय एबा बार गुरुनि मावगोमा। बारखौ जों मेगनजों नुनो मोना, नाथाय जोङो बयबो मिथिगौदि बारा गासैबो जिबिनिनो हां बा जिउमा। बारखौ जों मेगनजों नुवाब्लाबो बिफां लाइफांनि बिलाइ मावनाय जोंनि बिगुराव सुयोब्लानो बार बारनायखौ मोनदाङो। बुहुमनि गासै बिफां लाइफां मानसि दोमसि दैयाव थानाय गासै ना खांख्राइ खासेवफोरानो बारखौ हां महरै लाना थांनानै दङ। बारा गावनि रोजोब सुदेम बोहैनायजों मुलुगनि गासै सानज्रिंनाय जिबिफोरखौनो सुथि मोनहोयो। बार मोदाया सिमब्रे सिमब्रा गोहोजों मुलुगनि गासै उदखारिफोरखौ दबथायनानै इसोर बाथौखौ गोसोखांफिनहोदों। बेनिखायनो बार मोदाया जोंनो बेखौ फोरोंगासिनो दङदि बे मुलुगखौ सोरबा सासे नुवाथारि गोहोआसो दैदेनगासिनो दङ। बिनि गोहोआ रावजोंबो रुजुजाया। जों नुवाब्लाबो बिखौ फोथायनांगोन। सैथो गोथार गोजोन सुदेमखौ अनसायनानै उदखारि नेहाद गोहो बोलोखौ नेवसिनांगोन। बेखौनो बार मोदायनि गेजेरजों बोराइ बाथौआ बोसोन महरै फोरोंगासिनो दङ। सानजाबोरालि मोदाय एबा सान गुरुनि फोरोंनाय। आन गसाइ बोराइ बाथौआ बिरबायग्रा थाबायग्रा सानस्रिग्रा आरो रज'ग्रा मोनब्रै थाखोनि जिबिफोरखौ सोरजिना थांना थानो थाखाय सान मोदायखौ जोंथि मालानि गुदि खालामनानै बे बिराद लाथायाव स्रां आरो बिदुं बिलाइगासिनो दं। साना गासै गोहोनिनो फुंखा। साननि रिफिनाय एबा सोरां बिदुंनि अनगायैबो बुहुमाव थावरिनो हाया। नुवाथारि इसोरनि सोरजि फाव बायदि बे सान मोदायनि थाखायनो सोरांनाय खोमसिनाय हानाय दुंनाय बायदि मैया फाव महर जोनोम थांनाय आरो बांलांनाय जायो। सान मोदाया जों गासैखौ समान मेगनजों नायनो एबा अननो फोरोंदों। सान मोदाया ओरैबायदि अनसुला गावनि सोरांखौ हाखर हाला बिलो बिलोमा दैमा दैसा लैथो लैथोमा गोथार थानसालि फोलोमथो नोरोखनि खुलि सोलोंसालि जेरावबो समानै सोरांनाय होबोगासिनो दङ आरो होलांबायबो थागोन। सैथोनि गोसो गोथार गोसो लानो थाखाय सान मोदाया जों सुबुंखौ फोरोंदों। उन सिगां गेदेर उन्दै रावखौबो साननो थिनाखै। बयखौबो समान नोजोरजों लानो फोरोंदों। गावनि मालाय बायदि गोनां गैयै रोंनाय रोङै साननाय आखुफ्रा मानसिखौ नोरोख फारसे बोलाङो। बेखायनो बेफोर गासैबो आखुथाइफोरखौ नागारनानै बयखौबो समानै अननो सिबिनो सान मोदायनि ब्रैथि बोसोरनि गेजेरजों इसोरा सुबुंफोरखौ फोरोंबाय थादों। राजखुंग्रि मोदाय एबा अख्रां गुरुनि मावगोमा। अख्रां मोदाया फैलाव गुवार लाथिख' लांदां सिमा गैया, रावनिबो हेंथा गैया। जाय जेरै गोसो बिथिंनो थांनो हायो।
बार बारदों हाथरखि हाला सान अखाफोर हाराय हारायसा ग्रह ग्रहसा आरो हाथरखि दाउसिन दाउला जिब जिबि गाव जेरै गोसो एरै बिथिंदों सोलिदों हान्थिदों। रावबो रावनिबो हेंथा होआखै आरो जेबो उदिसबो गैया। अख्रां मोदाय गैयामोनब्ला बुहुमाव बारा बारनाय नङामोन, साना सोरां होनाय नङामोन, दाउसिन दाउला जिब जुनार उदाङै बिरथिंनो बेरायथिंनो हानाय नङामोन। अख्रां मोदाया हानायसिम बयखौबो समानै सहाय खालामदों। बेनिखायनो नुवाथारि बोराइ बाथौआ अख्रां मोदायनि गेजेरजों सुबुंखौ अरायबो उदार गोसो आरो खफद गैयै जानो थाखाय बोसोन फोरोंदों। बे साबा मोदाय गुरुनि मावखान्थि आरो गिबि सुबुंमोन सिसि बोराइनि आसार खान्थि लानानै बाथौ धोरोमनि बादि आफा इसोरखौ मोननो हायो। बे बार हा दै सान अख्रां मोनबा थख' थख' मुवाया ज' जानानै सुबुं महर जायो एबा बे मोनबा मुवाजों जिब जुनारनि देहा मोदोमा दाजायो। जेरै हानिफ्राय हारा बेगें मोदोम आसुगुर बिगुर आरो रोदा महराव, बारनिफ्राय हां जिउ महराव, दैनिफ्राय हासुदै जोलै थै महराव, साननिफ्राय बिदुं एबा गोहो महराव, अख्रांनिफ्राय साननो हानाय गोहो एबा खर' बाहागोखौ महराव। बे साबा गुरुजोंनो जोङो अरायबो बे मुलुग संसारखौ सोलिनांगौ बा साबा गुरुनि बोसोन बायदियैनो जोङो सोलिनांगौ होननानै आफा इसोर बोराइ बाथौनि बोसोन होयो। जों बाथौ धोरोमाव बेखौनो गोजोनै फोरमायदों। एसेनोसै। दहाय आफा बोराइ बाथौ।